नोंथांमोना बेनि थाखाय जिखुनु मोनसे ब्राउजारखौ खुलिनांगोन। आं दा क्रोम ब्राउजाराव खुलिनानै देखायनोसै। नोंथांमोना गुगोलावबो खुलिनो हागोन, युसिमिनियावबो खुलिनो हागोन, जिखुनु ब्राउजाराव खुलिनो हायो आरो। आं दा क्रोम ब्राउजाराव खुलिनानै देखायनोसै नोंथांमोननो। क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामबाय आङो। नोंथांमोना क्रोम ब्राउजार खुलिनानै नोंथांमोना बे सार्च बाराव आदारनि मोनसे वेबसाइट दङ, बेयाव थांनांगोन। आङो आदारनि वेबसाइटखौ कपि खालामनानै दोनखादों, आं बेयाव पेस्टल' खालामना होनोसै। नोंथांमोनहा नायनानै लादो वेबसाइटखौ। आङो नैबे सार्च बाराव पेस्ट खालामनानै होनोसै। आङो वेबसाइटखौ पेस्ट खालामबाय, नोंथांमोना नायना लादो। uidai.gov.in नोंथांमोना नुबायना, नायनानै लाखादो वेबसाइटखौ। आं दा सार्च खालामनोसै। सार्च खालामबाय आङो। सार्च खालामनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। ओमफ्राय बेयाव एसे स्क्रल डाउन खालामना फैनांगोन नोंथांमोना। आङो स्क्रल डाउन खालामबाय। ओमफ्राय नैबेयाव लेफ्ट साइडआव नोंथांमोना डाउनलड आदारनि अप्शन नुनो मोनदोंना? आं नोंथांमोननो जुम खालामनानै देखायनि। नैबेनो डाउनलड आदार। नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनांगोन। आं बेयाव दा क्लिक खालामबाय। बेनि उनाव नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस नुनो मोनबावो। ओमफ्राय बेयाव एग्जाम्पल 1, एग्जाम्पल 2, एग्जाम्पल 3, एग्जाम्पल 4 देखायखायो। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। बेखौ नायाबा नैबाव दानना होदो। आं बेखौ नायला। बेखौ दाननो थाखाय नैबे एक्सआव थुनांगोन। दानबाय आङो बेखौ। आरो नोंथांनि मबाइलाव आदारनि मेसेज फैखाबायबा मोनसे लिंक हरखायो बिसोर मेसेजाव। बे मेसेजनि बे लिंकआव क्लिक खालामबा डाइरेक्ट बिदियाव बेयाव लाबोखायो आरो। मेसेज फैयाखैबा बिदि खालामनो हागोन दा आं बुंनाय बायदि। ओमफ्राय मेसेज फैबाबो बेयाव क्लिक खालामनानै डाइरेक्ट बेयाव लाबोखायो आरो। दानिया नोंथांमोना आदारखौ डाउनलड खालामनो थाखाय एनरलमेन्ट आइडिखौ नांगोन आरो। एनरलमेन्ट नाम्बारा नोंथाङा जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन अब्ला नोंथांमोननो मोनसे स्लिप हरोना, बे स्लिपाव थायो एनरलमेन्ट नाम्बारा। एनरलमेन्ट नाम्बारखौ नोंसिनो देखायगासिनो आं। एनरलमेन्ट नाम्बारा नैबेनो। नोंथांमोना नायदो, नै स्लिपा बेनो एनरलमेन्ट नाम्बारा। आरो नैबे बे एनरलमेन्ट नाम्बारखौ नैबाव टाइप खालामना होदो। ओमफ्राय नैबे नेक्स्टआव नोंथांनि डेट अफ बार्थखौ होनांगोन आरो। डेट अफ बार्थखौ होदो नैबेखौ। ओमफ्राय लास्टआव नैबे नाम्बारखौ होदो बाव। ओमफ्राय नोंथांनि फुल नेमखौ बाव होदो। आदाराव जा दङ स्पेलिंआ बिदिनो होजोबदो बाव। नामखौ होखांनायनि उनाव ओमफ्राय नैबे पिन क'डखौ होदो, नोंथांनि पिन क'डखौ। नोंथांनि गामिनि पिन क'डखौ बेयाव होनांगोन आरो। ओमफ्राय बे एन्टार सिकिउरिटि क'डआव नैबे केपचा क'ड दंना, नैबेखौ नैबे केपचा क'डखौ बेखौनो होनांगोन आरो। नैबाव जा लिरनाय दङ बिदिनो सेम केपिटेल बा केपिटेल, स्मल बा स्मल बिदिनो होदो। ओमफ्राय होखांनायनि उनाव नोंथांनाव मोनसे अटिपि नांगोन आरो। ओमफ्राय नैबे रिकुवेस्ट अटिपिआव क्लिक खालामदो। रिकुवेस्ट अटिपिआव क्लिक खालामबा नोंथांनाव मोनसे अपसन नुजागोन, आइ एग्रि। बे आइ एग्रिआव क्लिक खालामना होदो। आइ एग्रिआव क्लिक खालामखांबा आरो नोंथांनाव मोनसे अपसन नुजाबावगोन, कनफार्म खालामना होदो। कनफार्म खालामनानै नोंथांनाव मोनसे मबाइल नाम्बाराव अटिपि फैगोन। नोंथाङा आदाराव जि नाम्बारखौ होदों बे नाम्बाराव अटिपि थांगोन आरो। बे अटिपिखौ नैबेयाव टाइप खालामना होदो, एन्टार अटिपिआव। बेयाव टाइप खालामना होनानै नोंथांनि नैबे डाउनलड आदारा ग्रिन कालारनि जागोन। अब्ला बेखौ डाउनलडआव थुदो। नोंथांना आदारा डाउनलड जाबाय अब्लानो। ओमफ्राय नोंथांनाव मोनसे पासवार्ड बिबावगोन। पासवार्डआव नोंथांनि बे नेमनि बे मोनब्रै फार्स्ट आखरा बेखौ होनाङो आरो, केपिटेल लेटारनि। ओमफ्राय मोनब्रैखौ नोंथांनि डेट अफ बार्थखौ होनांगोन आरो। जेनेबा नोंथांनि सना बेसेबां सनाव जोनोम जाया बे सनखौ मोनब्रैखौ बाव होनांगोन आरो। बेजोंसो खुलिगोन। नोंथांनो आं देखायगासिनो बेखौ माबोरै खालामो। नोंथांनि आदारा डाउनलड जाखांबा बेबायदि देखायगोन, दिस फाइल इज प्रटेक्टेड पासवार्ड। पासवार्डआ बे नोंथांनि नामनि फार्स्ट आखर मोनब्रैया बेखौ होदो, केपिटेल लेटारनि। आं दा नोंथांमोननो होनानै देखायनोसै। 1994 आङो आंनिखौ होबाय। ओमफ्राय बेयाव थुना होदो। अब्लानो नोंथांनि आदारा नुजाफैगोन। नैबेलाय नोंथांनि आदारा। आरो दानि आदारा गोदान आपडेट फैबाय। मानोना बे 8था नाम्बारखौ देखायला, लास्टनि मोनब्रै नाम्बारखौल' देखायो आदारा। नोंथांमोना नै नायदो, बे 8थाखौ XX देखायो। ओमफ्राय बे मोनब्रैखौल' देखायो आरो, लास्टनिखौल'। नोंथांमोना बे आदारखौ प्रिन्टआव बरननानै लानो हागोन। भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालाम आरो अननानै शेयार खालामना हो।
आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। भिडिअ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ।